Everybody, नै दिनै जों सावरि जानो फैदों इन्द्र लाहानाव मोसौ गलि लुगोन इसा सावरि जानो फैदों सावरि जाग्राफ्रा मोसौ गलि आरोना नैबे नै नैखौबो जों दा जाय सावरि जासिनो आरो खाथ्रासिन आरो इयाव खागासिनो दं जाहैदों आरोना नैबो बेखौ थिखोनांगौ जाहैदों आरो नैबो बेदरा सेरसेल' लाबोलै बारा नङा जायोलै सेरसेयानो ओइ गुमै रोङाखै नामा मोजां खालै बरिया मोजां खा दे आंखौ बारा होनांलालै ब्रा मा जालांला होनोब्रा नैबे जाहैबाय आरो ना बेयावनो जों थिंखौ नैबे थिंखौ ओरैहाय थिखोगोन आरो बुस्थुआनो बादा बोलायदों आंखौ साला ओइ ओइ 10 टका দিব লাগিব দেই ভিডিঅ' বনাই আছে মই 10 টকা দিব লাগিব কেজি 10 টকা দিব লাগিব দে सोरो नैनिमोन जों लुनाय गलिया नै लुखांबाय दायो जों थिखोखांबायबो आंनि मलखौ नायलाय आंनिखौ नायलाय आंनिखौ बेरगोनयो आंनिखौ नायलाय आंनिखौ ओइ आंनिखौ नायलाय आंनाबो बोरैबा गोबाय थादों नायलाय आंनिखौ नायलाय नायलाय आंनाबो गैया खोमा दा ओइ फैखायोना रलिन बिलाइखौ दे माबायाव रुथायाव बेरनाया गारि बेरदों बेरखायोना बिरु माथो सेसखा दा खालामो गारि बेरखादों डाइरेक्ट माबायानो आंनिखौ आं बिराद गिबाय थाखानाय मबिलखौ गारि आंनाबो गोबावथार जाबाय सैया ओइ हाबलांगोन दे उफुंग्राब्रा ओइ सना होमबा जोनांसिन दाय सैथारांसिन सैनांगोलै आं आरो दाय ए आंनाथ' गैयानो खोमा दा हनै बिलाइ दंब्रा बेसेबां दं फैयोमोन बेवल बोरै नुनो जाखो फैयोब्रा इना देन्थायाव फैला नै बिनिखौ नायफैबाय मैं नायफा गुसु मिना गोलावथार ओमफ्राय नोंना बे इन्जिना थुब्लेना नै बिनिखौ नायबे होद दिनै सैनांगोलै जानाय नङा बेरगोन गारि जेला जेबो गैया ओइ बेना गना थाबबाय नों गना नावनो गैया नै जेबो जेबो गैया मबाइलखौ खावना नायगासिनोमोन होद आसरितलै रावना मबाइल गैला गारियाव नै दायो खावजोबनांसिगोनसो नामा नोंनिखौ खावना लानांगोनलै माबाया थांगोन केला लायखौ नायनि बिजों नायनि हो बिदि नायबाय थाना गाज्रि जागोन नाय जेबो नङा मा गाज्रि जानांगौ बे सोंब्र' नायनायालाय बेजों सिनायाखै जानांगौ बैसा गुसुंखा जोंसारनाथ' गैला आंना गोसोमानो नांबावा नै बबे नायनि सिङावहाय गैया नुहुरा लाइट होनानै नहर नुहुरै नुलै बास लाइट होनानै ओइ आंना इदिसो बिदियावलाय बोरै नुनांगौ जाखांबाय गज'सो सार गज' बैथिं नुयो आंना नैयाव नुखायो हेलो गाइस नै जोङो दावदै प्लेट जासिगोन दायो जोङो यो ओइ थिं देखायब्रा लाबोबाय जों प्लेटसे दायो यो सासे लांजाना जानाय जों प्लेटसे जानो आगानाया सोर सङो दा नायसै बादिलायनायसो जानाया बादिलायनाय जाहैदों हनै खेवदोब्रा खेवदो साबेसे मानसिया साब्रैल' दा साब्रैल'सो ओइ माबा लादों 170 थाखा लादों 80 थाखा बिबाय थादोंमोन आन्थनिया होआखै ओमफ्राय 70 थाखा आं होबाय माखासेखौ आरो आइनि फैसा नै बेखौ दायो जोङो हाबखायो दा ना ग्लब हाबखायो जागोन आरामसे बनायदो मा बनायनो नोंलाय अरजोंल' जरायथों मायदि बनायगोन बानायगोन ब्रा र'ना दा देखायगोन दे दसे थानानै देखायसिगोन जों मिन्थिबाय दिनै बाजिरानो बेखासोमोन बे सानजों जोङो इसिनि रानखानायसोमोन दिनै लाफा खारैला ओमफ्राय आंसो लाबोनांबाय थांनो सुबिदा ओमफ्राय दावदैया सावरिफोरखौथ' जों मिथियामोन जिखुनु बे टारगेट खालामो जों खान्दाव अभारावसो अफारावसो मोनजासिगोनथ' जों दा केमेरा संनांगौ जानो मोनाब्रा
सासे जास जानांगोन सासे केमेरामेन टाइम जानांगोन नायनांगोन नोङो टाइमाव जाथारनांगोन सोर जाजोबनो हायो 5 मिनिटावनो नामा टाइमाव हमबाय थाबानो जाबाय बिसोर मोनजाथ'वा बेखौ जों जेनबासो मोनजागोन नङा हमना ला सोरबा सासेया माने 15था जाबाय बे देरहाबाय बे माने हमना ला बे 15थाखौ जाजोब्बाय ओमफ्राय आं जाखांनानै बेसेबां दं दैनै दैथाम बेफोरखौ मोनजासिगोन आरो लस जायो जोंहा केमेराखौनो हमग्राफ्रा जानाया नङा बिदिबा बे प्लेट मोनसेया जानाय नङा चेलेन्जबा मिथिबाय प्लेट मोनसेल' जोंना बाजेटआ प्लेट मोनसेखौ सोर हारसिं सानैजों जाजोबखागोन दिनै फार्स्ट टाइम नालाय जेनेबा टाइमजों सोदा नालाय बे 10था जानायाव आं 15था जानांगौ दैबा बासिगोन बेखौ मोनजागोन जायोबा नोंसोरो ओमफ्राय गैला मोजां मोनजानाय आरो मालाबा कन्टिनिउ जागोन मालाबा जागोन ना बे खेलाया माने आरो कन्टिनिउ थाफिनगोन रिगेम जाफिनगोन बियो जानाय नङा बिदि जानाय नङा बिदि मिथिबाय बिदि जाया दे बानायदो दारिखौ जों जिरखांजोबबाय नै आरो इयाव दंबावो आरो इथिं एवगासिनो दं जागासिनो दं गुमैया दयखौनो जों जागासिनो दं दायो आंनो जायाखै जाहैबाय जों गारनानैलाय होद बेसे जागोन दाव रांलाय बे 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 30 टा माखासेया आमलेट जाबाय बियो मोनजायाखै गुबुनलाय मा लिरला नै जोङो एवसिगोन जाहैबाय आरोना गुबुन सिङाव थानांगौ जाबायना बिबो ओंखाम खौनो बादे ओंखाम जाखासै डाइरेक्ट ओंखाम गैया एभरिबादि दाउदै एवनाय नै इन्ट्र'नि दाउदै एवनाय हनै एभरिबादि र' बिनि उदाबा उन्दुलायनानै दाउदै एवनाय सलायदों खेला थादों बिदिनो जाखायो बेखौ जाम्बा आं हरनो हाबा आं गपसोनि थाव एसे नों जागोन जाया जायोब्रा मानो जाया जानो खोथा खालामला हा मानो जाया गेजेर आंनि नायलाय खेला बेखौ जाहायो नालाय बे आंना बिगाव जायो माने कि बुंबा मोनाखै हा बलिया बिदि बेनोथ' नों लाबो इ जाम्बा हा बलिया बिदि माथो जादों मोनसे आरो खरसा संख्रि आरो सुवादा दाउदै संख्रि आरो आं ओरैनो खस्थ' होदोंसो बिसोर जागोनथाय गुरनो रोङासै गारिखौ गुरु नाङा थावा बिरु हमबाय थाव गैला लैलो माथो खारै नामा आं मिथियाना खारै नङा ना अबे थावखौ नांलायलायबाय नों मैया लायसिखौ दाउदैया बिलुसिमबो गैला बिलाय बिलुसि गैला मा खालामगोन ओमफ्राय बेखौलाय बेखौलाय होआ बेखौ बिलाइ सौयो आं बिलाथिजों माबा एक मसाला बानायगोन आं सानदां एक मसला जावा बेखौ ओरैनो जानोसै ओरैनो जासिबाय इयो आं लाबो सानदों थावजों सेवगोन नामा सानगासिनो थावजों नङा टमेट'आव होगोन आं सानदां बेखौ बेखौ इग्लिनो दोनदों बेखौ गथा दोनदों जाबाय होनबालाय मावजि रायसो बेखौ हगारजायालै एगारखागोन मोजां जागोन बिसोर मिथिबाय हा गथा जानाय होमबा एक मसाला संनायसो मिथिया आं जायखिजाया बानायदों गाइस जों दायो दाउदैखौ एवनोसै आरो ना मा होनगोन बेयाव दा फान्थाव बिलाथिजों नै बेजों एवसिगोन आरो नै टमेट'जों दाउदैखौ होबायथ' नै होबाय अरावनो जिरायबाय नै आं एक मसाला बानायगोन आं सानदां नङा बेखौ हालदै बायदिसिना होनानै एवजायोब्रा टमेट'खौ एग्लिनानै बेखौ होनोसै आं सानदां मायदि सङो बारा मिथिया बे दाउजों आं एसे जाबाय थायो सिङाव गोमो थायो बिदिसो मिथिया आं हाखावसो होबावो आं बेखौ गाजा जागोन बे दाइलगा दाइलगा खालायबाबो जायो दा नोंसोरना हानानै जायो आं गाजानदो माथो बेबो हाबासो एसे रसाबो ना खुन्दुंजोंसो हालायबावनाय जाहैदों आरो ना गाजानदो एक में दो होएगा एक में दो हो जाएगा लेसे जाबा जाते बायदिना खायस्लें हालि खायस्लेंबा जेबो नङा ना रानना जानांसिगोन
मा जाखो मा जाखो माखौ नायनो होदो थावा होदो हाख'नायाव जाला हनै खायसे जाबाय टमेट'खौ एग्लिग्रोदो ओमफ्राय बेखौ होदो आं बारा दाइलगखौ हाखाया हानाया बोरै खालामनो हानो मामाय थादो दे दे जागोन खुलुमबाय दोननोसै जाबाय दे खुलुमनाय जाबाय आरो दे